खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदास्रि मोसाहारि। लाइमोन समाज सिबियारि अबिनाश नार्जारिनि फिन आरोबाव बाख्नायजाथाव हाबाफारि हारि राव आरो हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों 5 साननि थाखाय हारिमुआरि मावबादा खुंफुंदों। धेमाजि जिल्लानि जनाय ओनसोलनि दुलाराय आसामावनो गोग्लैसोनाय ओनसोल होननानै मिथिजानाय बेराजलदुबि गामियाव जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारि बिथांनि हेफाजाबजों 7 स्टार क्लाब आरो बेराजलदुबि गामिनि लाइमोन आफादनि बानजायनायाव 5 साननि मोसानाय खाम सिफुं सेरजा हारिमुआरि मावबादाखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि क्लाब आरो लाइमोन आफादनि बानजायनायाव बेखेवगिरि गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि उदांबि बड'सा बिथाङा बेखेवनानै होयो। गिबि साननि बेखेवनाय हाबाफारियाव 7 स्टार क्लाबनि दैदेनगिरि आरो बेराजलदुबि गामिनि लाइमोन आफादनि बानजायनायाव हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैयो जराय दख'रा एबसुनि आफादगिरि सत्यजित बसुमतारी। हेफाजाब होगिरि महरै बाहागो लाफैयो बिथां अबिनाश नार्जारि। मोसानाय फोरोंगिरि महरै अदालगुरि जिल्ला रौता हालामनिफ्राय फैनाय बिथां धीराज रामसियारि आरो दामनाय देनाय फोरोंगिरि हिसाबै गेजेरजनाय हालामनि गुरेश्वर नार्जारि बिथांमोना बाहागो लाफैयो। 7 स्टार क्लाबनि बानजायनायावहाय हारिमुआरि मावबादा बे मावबादाखौ आंखौहाय बेखेवनो हांख्रायनाय लेखा दिनै जोङो बेयाव नुजाथिफैदों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। हारिमु आयदाखौ लानानै बिथांमोना दिनै सांग्रांथि गामि फोसावनाय बेबायदि बिथिंखौ बिथांमोना क्लाबा खालामबोदों। मोनसे सम दंमोन जोंनि बर'फोरना जेराव जोंनि हारिमुआ गोसारनाय बिथिङावहाय जोङो रोखा नङामोन, हारि महरै जोङो रोखा नङामोन। नाथाय बेखौ जों सोमावसारनाय बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोनसे आबुं मोनसे हारि महरै दिनै जों गसंथानो हाबाय। जोंनि हारिमुखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो फेहेरनो थाखाय माबा दिन्थिनो थाखाय जोङो मोनसे थासारि फैबाय। नाथाय मोनसे थासारि दंमोन बे समावनो जों जेराव रोखा नङामोन बे समावहाय गोबां बर' मानसिफोरानो गुबुन एसिमिलेसन बिखान्थिजों गुबुन हारिमुखौ बोजबनानै बिथांमोना गुबुन हारि एसिमिलेसन जालांबाय आरो माखासेया दिनैसिमबो दङ गावनि बिमुंखौ टाइटेलखौ लानानै नामावल' बर' नाथाय हारिमुआरि बिथिङाव गुबुन हारिनि राव हारिमुवा आरो। नाथाय दिनैनि समावहा जोंहा रोखा हारि मोनसे महर मोनबाय नालाय जोंहा हारिमुखौबो जों फेहेरनायनि मोनसे जोंहा खाबु फैबाय। सिगांनि बे थासारिया जोंनि एसिमिलेसन बिखान्थिया दिनैनि समाव गैया जाफैनायनि बिथिङाव दङ आरो। बेखिनियावनो आं दिनैनि हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोन्दों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।